खानायनि नै सेट खालामनानै फैबाय आरो आङो ओमफ्राय लाफा खानो नागिरदों आरो नैहाय भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो थौ थाहैनोसै बेथिं थांगोन आरो गाजर बायदि गिदिर गिदिर नुथारदों नाया बैयाव खागासिनो आरो दायो नैबे मोनसेयाव खाफैबाय राजा बबाव थांलाय ओइ सिजौ नालाय बिदि नालाय या आंनि बाबा जन्नायानो फैदो फैबायना जों आंजों फैबाय ए आरो बाथा फैदो बे मानसिया ओइ नै आबै आथिं लाफाखादो नै आबै आबै लाफाखादों ए लाफाखादों नों खादों नोंलाय माला खादों थगायदों थोद मानो थगायनांगौ थगायदों मालाय नै दायो लाफाखौ सायगासिनो आरो साय दे लाफा सायनोसै जोंहा आइजों आंजों नै खानाय सायो जेरै गेलेबायना दे no आगं सायलाफा नै नै दायो लाफाखौ होनोसै आरो आङो नै लाफा ओंख्रि संगासिनो आरो आङो लाफाजों अमा बेदर दायो गावनि दैया रानबाय आरो दै होनोसै एसे होगोरनानै संदबग्रोनोसै नै दायो दै होबाय आरो आङो गोदौथोंसै दाना खोबना होनोसै आरो गोदौबाय आरो दायो गोदौगासिनो मोनबाय दायो नै ओंख्रिया जाबाय मोनबाय आरो जाबाय दहाय बाबा दल'थासो नै दायो खांसै आरो ओंख्रिखौ मोनबाय बाबा हामा फैसा दं फैसा
राजाजों आबैजों मालाय ना सारनायखौ नायदों सैमायाबो गुदुआबो नायदों ओमफ्राय नै दिनैनि नाया चाइना फिथिख्रि मोनदों बाबाया सारगासिनो आरो सारखांबाय बांद्राय बोखांला दिनै गिदिर बोखाङासै नै बाबाया ना बोखारगासिनो आरो नै राजाजों आबैजों रहाय नानाखौ लांनि आबार ओंखारसो नागिरदों राजानि फावा नानाया लांदों इलाय हगारनो ना नाना नायबाय आजा itu cewek apa din benar dong lu bahasa ini mana bela China pitiki na beja nana nana le nana le malah bahan dia nana nana bedini harga iya nera nunani cawnai nasi macam berapa le kunde aja kusubay kunde lungga lunggi nah yang kamu kurban ada ya janji nah bapa yang kamu jangan lagi berada ayah apa janji kan nih janji nih nah janji ada ya kamu janji sekarang siapa yang Baba bitin jaga sini. Itu sudah nala apa ya? Đấy, đấy ra khang ba đã gọi dàn chế. Này ra già. Đi video có bé kia nó đến thằng sẽ lại gặp phải bye bye.